दिनैहाय सान्तिपुर दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा जे सान्तिपुराव जे गोजौ फरायसालि बेयाव दिनैहाय ओनसोलनि जे क्लास 9 आरो 10 खौ लानानै दिनैहाय प्रि कचिं केम्प बानायदों। दा बेयाव आं बिथांमोनखौ गिबियावनो साबायखर जासिग्रोगोन जे बिथांमोना मोनसे ग्रेट इनिशिएटिभ लानानै जे ओनसोलनि जे फरायसाफोरखौ लानानै बिथांमोना इयुननि फिउचारखौ नोजोर नायनानै दिनैहाय बिथांमोना बेबायदि इनिशिएटिभखौ लादों। बेखौ आं गिबियावनो बाख्नायग्रोदों। दा दिनैहाय जों सानदों जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव मावो, जोंहा माखासे थांखि बिथांखि थायो। थिग बेबायदिनो जोंनि थांखि बिथांखिया जाबाय गासै बर' रायजो राजाखौ लानानै आरो बर' फरायसाफोरखौ लानानै। दा दिनैहाय जों बर' फरायसाफोरखौ जोङो सानदों जे नैबे सान्तिपुर बायदि ओनसोलावबो बे ओनसोलादि गोग्लैसोनाय ओनसोल, बे गोग्लैसोनाय ओनसोलनिफ्रायबो जाहाथे माने गोजौसिन थाखोनि सोरबा अफिसार जानो हायो नामा, सोरबा बबेबा फोरोंगिरि जानो हायो नामा, बहाबाफोर सोरबा अफिसार जानो हायो नामा, सोरबाफोर नोङो मिलिटारि लाइनाव थांनो हायो नामा, नैबे गासै बिथिंखौ लानानै बेयाव मोनसे कचिं केम्प लादों। बेयाव कचिं केम्पनि फोरोंगिरिफोरखौ जों मोनसे बिथांमोनखौ जों खावलायदों जाहाथे बिथांमोना जे साबजेक्टनि कर्सखौल' जाहाथे फोरोङा, बिथांमोना मा जायो स्टुडेन्टफोरखौ मोनसे गोदान आइडिया सोनानै जाहाथे माने गथ'फोरखौ मटिभेटेड खालामो, बेखौ जोङो खावलायदों। दा बे खावलायनाय लेखानो दिनैहाय बिथांमोना बेखौनो लानानै नैबे सान्तिपुर गोजौसिन फरायसालियावबो बिथांमोना बेखौनो लादों। दा बेयाव आं सानदों जे फ्रि कचिं केम्प होबाय। दा बेयाव एसे नङा एसे, माबा नङा माबा मोनसे इमप्रुभाइस बा मोनसे जौगानाया फैगोन, आं बेखौ मोनदाङो। दिनैहाय जोङो जोंनि ओनसोलाव नायबाय दङ, साफा सानै फोरोंगिरि ओंखारबाय, साफा सानै नोङो IITian ओंखारदों, साफा सानै नोङो इन्जिनियारबो ओंखाराखै नङा, ओंखारबाय। बेफोर गासैखौबो नायोब्ला बेयाव नोङो गारजेननि जोथोनजों, फरायसानि नाजानायजों आरो फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि नाजानायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि नांथाबनायनि गेजेरजों आरो बिथांमोनखौ मालाबा अरियेन्टेसन प्रग्राम, मालाबा केरियार काउन्सिलिं, मटिभेसननि गेजेरजों एसेब्लाबो बिथांमोनखौ मदद होदों जोङो मोनदाङो। आं बेखिनिखौ बुंदों। लोगोसे जे जोङो जे जोंनि फरायसाफोरखौ जोङो नायदों दिनैहाय नैबायदि ग्लबेल वार्मिंआव, बेबायदि AIनि जुगाव दिनैहाय जोंनि जे बर' जाथिखौबो बा जोंनि बर' फरायसाफोरखौबो बै गुबुन जाथि जौगानाय जाथिफोरबायदि जोङो खारफाहोनो हायो नामा, जों बेबायदि मोनसे प्लेन पलिसिजों, स्ट्रेटेजिजों जोङो लाबोबाय थादों। दिनैहाय जों साननांगोन जे जों बुंबाय थादों AIनि जुग, ग्लबेलाइजेसननि जुग जों बुंदों, नाथाय जोंनि फंबाय बिनानावमोनाथ' मिथियाना। दा बिथांमोनखौ जों मारैबा नोङो एन्टि ससियेल एक्टिभिटिस, जे नोङो ड्राग्सनिफ्राय जों जानगाराव दोननो हायो नामा, जे दिनैहाय नोङो गभर्नमेन्टनि नर्म्स बायदियै दिनैहाय नोङो मा जाबाय गरम बन्द होदों। थिग আছে, गरम बन्दआव बिथांमोना मा मावनानै थागोन, बिथांमोना न'आव आइडोलै थानोबो हागौ ना। दा न'आव आइडोलै थास्लायस्लाय नों बाव फरायसालियाव फैनानै नों कचिंआव फैनानै मा जाबाय गोदान आइडिया मोननायालाय नोंनि थाखाय माथो गाज्रि जानो। दा बेनिखायनो जोङो फंबाय बिनानावमोनखौ जोंहा दायथ' दं। जोङो ओनसोलनि सासे सिनियर सिटिजेन जानानै बा सासे बैसो गोरा जानाय हिसाबै जोंहा दायथ' दं। समाज फोसाबनायाव जों बयबो रल लानांगोन। सोरबा उन्दैनिखौल' जों साननो नाङा, सोरबा गिदिरखौल' जों साननानै लानो नाङा, सोरबा नोङो आफादखौल' नोजोर नायनानै थानो नाङा। जों एस ए हल हिसाबै ओनसोल फोसाबनायाव नों आं बिमा बिफा गासैबो लानानै जोङो बेनि फारसे सिन्था खालामनांगौ होननानै आं सानो। औ, जोङो जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसानि सिङाव थानाय गासै दालाइ आफादखौ जोङो बुङोब्ला मोनबा दङ। कलेज इउनिटखौ लानानै मोनद' जायो। दा मोनबायाव गासैबो होजोब्बाय। दा होबाय जों मोनसे जों नायदों
जे जोंनि चिरां जिल्लाया मेट्रिकनि जे रिजाल्ट बेयो खम जाबाखै जों मोनदों। जोङो नै थांनाय बोसोराव जोङो एथ' गाहायावबो नङा आरो गोजौसिनावबो जों मासि मोननो हायाखै। बेनि बोसोरसे सिगां जोङो टप अफ आसाम जादों चिरां जिल्लाया। थिग बेबायदिनो जोंनि नैबे टेन्डर ओनसोलावबो जोङो नायदों, जोङो नायनानै जोंनि ओनसोलावबो जों नुदों आरो देग्लायबो आसा खालामदों जे देग्लायबो जे फरायसाफ्रा गोसो होनानै नाजायोब्ला आरो गारजेनफ्रा इनिसियेटिभ लायोबा, जोथोन लायोब्ला थांनाय बोसोराव माबायदि रिजाल्ट जादोंमोन देग्लायबो जों बेबायदि रिजाल्टखौ मोनगोन होननानै आङो फोथायो। आरो बियो एकदम 100% जागोन आं बेखौ फोथायनानै दङ। दा बेखौ जों नायनि गथ'फ्रा बेसेबां नाजागोन, जों मटिभेट होगोन बिथांमोनखौ जोङो बिथांमोननि जिउ राहा दानायाव एसेब्लाबो जोङो बयबो एडभाइस होलायलायनानै गामियाव थाग्रा गागि दैदेनगिरिफ्रानो जाथों, जों आफादनियानो जाथों आरो जोंनि फोरोंगिरि सारमोनानो मेडाममोनानो जाथों, जाहाथे बिथांमोनखौ एसे साजेस्ट खालामो आरो जोंनि जे फैबाय थानाय मेट्रिक रिजाल्ट बेखौ बिनि फिथाइखौ जों जाहाथे गोथावै जों मोनजायो। आं बेखिनिखौ बुंबाय।